बे समाव आइफ्लुखौ लानानै रायजोनि मोनफ्रोमबो जिल्ला ओनसोलाव गोबां गाज्रि थासारि सोलिगासिनो दं। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज सांग्रां जा। मेगननि बेरामनि थाखाय उन्दै गेदेर गोबां सुबुंनि देहायाव जानो हमदों आइफ्लु। आइफ्लुनि थाखायनो रायजोनि गोबां जिल्लायाव फरायसालि बन्द होनांगौ जादों। फारसेथिं नगाव फरायसालियाव गंसे फरायसालियावनो 200निबो बांसिन फरायसाफोरनाव आइफ्लुआ सन्देरदों। अदालगुरि, बाक्सा, चिरां, कक्राझारावबो गोबां फरायसा फरायसुलिफोरनाव आइफ्लुआ जानो हमनाय खौराङा गोसारगासिनो दं। बेनिखायनो सांग्रां जा आइफ्लुनिफ्राय। रायजोनि धुबरी जिल्लायावबो बयनिख्रुइबो बांसिन मेगननि बेरामा जानायनि खौराङाबो साफादों आरो बे आइफ्लुआ बैसोजों जेबो सोमोन्दो गैया। गासैबो उन्दै गेदेरफोरनावबो जानो हमगासिनो दं। आइफ्लुनि बेरामनिफ्राय बारग'नो थाखाय गाव गावनो सांग्रांथिनि गोनांथि। आखाइ मैलाजों मेगनखौ दांनायनिफ्राय गोजानाव था। हानायमानि सानग्लास गाननो नाजा, नङाब्ला भुगिनांनो हागौ आइफ्लु बेरामाव। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।